खाकामिया फारो ताई असातेरनी हजगिरनी जतनी चिनि जत लुकुरंनो खाकामिया फारो ते एडवांस दिवाली नेबो खाकामिया फारो जों TT80 से हाबांनिंगै स्पोर्ट्स एंड यूथ एफेयर्स बेदेक दिबो खाकते जों तिनारो जे खासे कोक्तुमा पांदा नारजाखा ओ पांडाव तंगवान लगिवो चिनि TT80 से हाबांनि चिनि ऑनरेबल MDC बरंगुना धीरेन देबर्मा तेबो बिनि बारजा मानजा बो चिनि स्पोर्ट्स डिपार्टमेंट नि स्पोर्ट्स काउंसिल नि TT80 नि चेयरमैन तै चिनि जतो फुटबल थंग्रुं बो कायसा कोक्तुमा काहाम बसकांग जे फाइनि सालो बसकांगनि जे 27 नवंबर और सालो चिनि पूरा नॉर्थ ईस्ट जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमनी जे 6 शेड्यूल जे एरिया वो जे डिस्ट्रिक्ट काउंसिल टोटल 9 तमनी त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल त्रिपुरानी कार्बी आंगलों ऑटोनोमस काउंसिल आसामनी दिमा हासाव ऑटोनोमस काउंसिल आसामनी मारा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोरामनी चाकमा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोराम लाई ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोराम गारो हिल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय खासी हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जयंतिया हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जे चिनी जो तो शिक्षित एरिया जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमनी बरं जतन कैसे फुटबल कैसे टीम रहर जागनाय आ जागाव जे बरोलैंड आरो थाङै बातेले मुंनाय आ बातेले मुंनि बागै चिनि TT80 से हापांनि हंगै जों चिनि जे थंग्रों नंना जों कायहा टीम पाथुकनाय आ टीम जे पार्टिसिपेंट खालायनो मोसुनाय बरंनो जों खाकाहामबाय लामसोगो एबा कयहरो नरक जे जाव पार्टिसिपेंट खालायनो मोसुनाय जों TT80 से हाबांनि बखाक्तै जों कायहा टीम सनामि रहनाय आ टीम पार्टिसिपेट खालायनो बागै फाइनै सालनि 5 तारिख ओ मानथनि 5 तारिख ते 6 तारिख दिबरनि 11टा जरावो चिनि खुमुलुंग स्पोर्ट्स एंड यूथ एफेयर्स बेदेकनि बखाक्तै जों बरंनो आम जोगै जे थंग्रोंनो कायहा टीम सनामि पाथुकनाय तै अजे जे पार्टिसिपेंट खालायनाय इन फ्यूचर बौनि फ्यूचर बेलेगना काहामुंनाय तै चिनि TT80 से हाबांनि बखाक्तै जों बरंनो जे थांनानि फाइनानि बे चानानि जे बौनि ट्रैवलिंग फेयर रं जों बरंनो सुबानाय ते बसकां जरा तुमु जुदि आ थमुंगो पार्टिसिपेंट खालाय बौनि जे थंग्रोंनो हायगनो काहाम फुनुगो मानकै इन फ्यूचर बरकते काहाम सेफ मानाय आवन बागै जों चिनि लुकुरनो अ सेफनो रिना मोसुं मान बागै दिनि आविमु बानाना रखा कय तारिख थांजानाय बखै फाइनै सालनि 27 नवंबर ओ मानथनि और बरक आरो थांनाय ते जों बरनो बसकांनि 5 एबा 6 तारिख 2 दिन जों बरनो ट्रायल नारो जों बरनो आरो जों सिलेक्ट खालायनाय जे ओ टीम काहामनो जों बरनो आरो तंगै चारि जों प्रेक्टिस खालायनाय जाते काहाम खालाय सिप खालाय खम खालाय जों बरनो रहबै जों बरनो विनर ना जात खालाय जों दाखालाय जों टीम पाठनाय ताबसो जराते के वो फाइया कोना लाबा है के जों दिनि से पुलिया सगां असनामानि ओ टीम न जों चिन TT80 से हापांनि टीम हिने जों बरनो सनामनाय गोबां मा जे चिन थंखरनो दङ बरनो जों ट्रायल नानाय बरनो जार्सी होयते बूट होयते सॉक्स होयते बेबो जों TT80 से हापांनि बखतिरिनाय ते बरनो थांनानै फाइनालि जानानै अखरा जों रिनाय ते आजागो कप्लाइंग के बरनो प्राइस मानि काहाम प्राइस मानि दङ आबो आरो ऑफिशियल बैटिंग बखति साखलाय जा जे प्लेयार थांना हनै दंनाय बिनि गांगे कोनो एज लिमिट आवा है एज लिमिट ओपन टू ऑल जे कथंना करंको एबा मुसुंना इंटरेस्ट दंनाय बर फायो अजागो बर ट्रायल खेबे मन गते बंनि बागै जों जार्सी राव बंनि बोर्ड सॉक्स बेबो जों TT80 से हाबन बखति जों रिनाय